Sampai urut lagi apa? Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye Nani man. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो थाबाय आंनि गोसो गोरबोजों लोगोसे चेनेलाव गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो आं बेक खालामनो नाजागोन जों दायो गलाघाटनिफ्राय फैबाय थानाय भिडिअखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनाय जाबाय गासैजोंबो बाय लाबोनाय भिडिअ दसे सम इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो दसे सम होनानै आरोना बारा गोलाव जानाय नङा भिडिअआ बिदिब्ला जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोसे शेयार खालामदो लोगोफोरनो प्लिज अन्नानै शेयार खालामदो भिडिअआ एसे लेट जाबाय बियो अन्नानै नायलांदो आरो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा Bye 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 bye. Bye bye. Tata. Bye bye Nani man. Bye bye. Tata. Bye bye lah, jumpa ya Rena. Bye bye. Tata, bye bye. Golaghar Tata. Bye bye. Bye bye. Bye bye, Nani man. Bye bye. Thade. Bye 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 bye. Bye bye Nani man. Bye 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 bye. Bye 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 bye. Nani man. Kokradar. Kursi dengan ayo kursi tidak sampai melautin nama belum coba terus
bye madwi. Karena udah sih cawo ini nama. Bye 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 bye. Bye bye phùng bye. Bye bye.